530 ভোটার তিনি জয়নিং খাইকা তিনি বুড়ানি লাগে বললে পাইবে হামবাই মারো जों जतरा बाजाराय बंग खाखु बबाय लांसबाय BJP pa ya kani phebe no mono kaisa ko sau kaisa chongmani to tang o chongmani na tin sina haste bo basang ni bagai hisar ni bagai ya wan chungla se ta bo o habong ran sin o habong pura bade sini borok do phane boro hono uncho jolo jati ni wan chong o mahai jote ko ni o haste o kongma borok no political leader khai thanga kintu borok do phone sabi manai ekmatra habong pura মহারাজা বনো মানুষ বলি বাকি না ও বসে সবাই বসে ইলেকশন था जिन्हें 6 सीजन इलेक्शन ত্রিপুরা অটোনমাস ডিস্ট্রিক্ট इलेक्शन वो इलेक्शन से बुगुर बने याद न तो फानग्रा के सौदा और जे माथाय नाय सिनि बुको मैडम गिदारानि देब्रमा गोबां बुबाय पास खायनो बारि जाय दिनै आंनि सुबसा आंनि बसापति दं ओ राजानि जतन महाराजानि सबाय तो जागावा आंबो रिजनल पार्टी खायबोमे दिग्गज बसर बिसुदा कयेक बसर बिजेपि पार्टी खायबोमाने अबो सिनि बरक दफानि फिउचारनि आबोनि पुरुषों आबो सुबर्न सुर लामन हो जाय बने बगे स्राय के खावान सब नखरमा फगे ओ जराव जों राजानि याक हानि क्राक दाइबो क्राक खानाय बागै दाइ आनि लगिनि आनि साथि आनि लगे ओ जे तिनि जालानि सदस्य तनाय तिनि आनि ओते मण्डलनि सदस्य तनाय शक्ति केन्द्र इनचार्ज तनाय बोर्ड प्रेसिडेंट तनाय विभिन्न कार्यकर्ता तनाय सारा कन्स्टिट्यूएंसी ओ बेकजल जनगणनि मोटामुटी ताइ फाइगाता थिक 830 जन फाइबनो है किसी तंग हो तो अब नील हनी मान yang साइड आसो दे बिसोर कले करिया जे बुडार तमन बतमन तो आशा खायो बसंग सालो और राजा सेते फानकरा जरा थतिनि आरो गलो जाय किछो बात बायदि तोनो बर बागो की फैनाय आर और निसिनि और जो भारतीय जनता पार्टी नि फाइनाय किछो बात बायदि तोनो तो बर फाइनाय न अदरवाइज औरनि दिनै आनि खासरांमानि खातं थमन के मनो ए बरक दो फारक राजानो चुबानाय हिलैनाय जे स्ट्रंगलि बाबे दिनै सिनोआव गाबदि हातिनि ओ गालि सेंगेरो जेबाबके उत्साह दि बना फुले जेलुक माने अब करबायनि गप्लाय हनने कासा परिष्कार बाबे आइ नाथि तुगालि थांगा बडि बागै न आं मन कासा खातुं मा बेबिसेतै बसां सालो जतदिन जे चुकसा आनि बैकग्राउंड जाना फैनाय आपतिरो चुबाय थांनानै आरसिनि बसां सालो जे जुबक चलाय दं जेबाबो खेताबो सामु खाय दङ भलाय न खायजिगानि बसाव कासा दुको एसमनि जे कक साइ थलिर भलाय नांगुमा कक साइ थांगा ओमा है कक साखानगन सिनि बरनि खाते बासनाय उदिगिर लामा फाइतो महाराजा एकमात्र सिनि दुकल बलामो महाराजा बसरता किनि सिनि लामो ओ चिनि तिबासा लाइबोमा देता लाइयो थांगा दा बसां लामा बासि थांगिन जागे महाराजा एकमात्र सिनि सम्बत महाराजा सचते बडि बागै आं खाबाय खुबायनो आनि संगी साथी दङ आनि कार्यकर्ता दङ तिनाय आं ओ इलेक्शन बसां जराव दै गोजाम सामु तांजे बारा दङ आसामु थांला बागै आं तिनाव सह आं दिनै भारतीय जनता पार्टी फ्लेग दङ भारतीय त्रिपुरा मथानि बानतलाव फायनाय आं खाबाय खुबाय सामाय तांनाय ओ सामुल तांनाय राजानो चबानाय सिनियर प्रार्थी जोंनि बासालाय बरबो गोबां बुद्धा खुबलाय होनना बागै ए प्रतिगाबो दिनै दिनै आनि दल बल दङ आं तिनाव सानदों আর লগেও যে ফাইনাল বকুল পুজো তগাবো আর লগেও ফাইনাল বিচিङै आनि पुस्ताव साइनो थांगा दागा बन लगे मण्डलनि सदस्य दङ
मदन सदस्यका चिनी भारतीय जनता पार्टी कैसा संगठन सिस्टम नि दङ पनि गठन त आइडियोलोजी दङ बक्केवाला शक्ति केन्द्र इन्चार्ज पनि दङ आरो शक्ति केन्द्र इन्चार्ज फाइजाक बोर्ड प्रेसिडेन्ट फाइजाक मदननि भाइस प्रेसिडेन्ट फाइजाक मोटामोटी अरा चिनी मेन विशिष्ट कार्यकर्ता त्यसको कथा दाइले हामबाय जोंनि मीडिया फ्रेंड्स नरखायनो हाय तिनि जोंनि तिप्रामथानि 17 फेब्रुवारि जला जन्म जयनगर अजा जोंनि कैम्पेनिंग तमन कैसे जनसभा जोंनि कभारेज खायना फाइमानि बागै नरनो बेलखान हामबाय तिनिनि इ जनसभानि बेलखान नांकुमानि कैसे पार्ट हंगाय जोंनि दादा हरितोष बो आगि बचंबायनो तंमानि हेजि आगि बचंबायनो तंमानि इन द मिडल मध्यखाने बकिसा भारतीय जनता पार्टी खायटंखा हायनो हाय तिनि जोंनि बोबाग्रानि चापानो हामजागै बोबाग्रानि आइडियोलजिनो हामजागै एसे तिप्रासा बसनो चबानान हिनै बतिनि टोटल 312 फैमिलीनि 830 भोटार तो बय जोंनि तिप्रा मथानि फैमिली वो बो हापायखा सो बो हापायमान बागै जों बेलेखाने खाकसांखा बनो जों खाको फुरबाय लामसका जोंनि बिसङाव तिनि दङ जोंनि जागानि खरकनि एमएलए डायनेमिक यंग एनार्जेटिक लीडर जोंनि बिश्वजित कलय मानव देव बर्मा तारपरे जोंनि फर्मार मिनिस्टार दे अत्र एलाकानि जौत जोंनि लीडर्स तिप्रामथा YTF TWF जौत लीडर्स तिनर तंबायो बरनि बेबाक चाइतो मुंबायनो तिनि अ बेलायखनो नांकुकनि काहाम सामुतिनर सम्पन्नका सो बरक फाइमेनि बागै जों बेलायखनो खाकजों हायसे हायनो भाषा फिन गाय अबनि बागै जोंनि बोबाग्रानो बेलायखनो हामबाय जोङो चाबै तंमनि बागै आर अर जे तिनि जे फाइनेर जोंनि जनसभा तिनि सक्सेसफुल फाइटि सारान फाइनेर बरनो बेलखान हामबाय